बिश्वनाथ जिल्लानि गासै 20टा बुथ बे 20टा बुथ कमिटिनि गासै आफादगिरि नेहाथारि आरो बुथ कमिटिनि गासैबो बिबानगिरिफोरखौ लानानै दिनै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड सेन्टार बे बड'लेण्ड सेन्टाराव मोनसे बुथ सन्मिलन बेखौ लानाय जादों। बेहाय गासैबो जोंनि बुथ कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो इयुथनि वमेननि गासैबो बाहाय फैजोबनानै टटेल माने 1100निफ्राय 1200 जन मानसिया बेहाय एटेन्ड जादों। खोब मोजां मोनसे परिबेस गासैबो रायजो राजाफोरा दोलै नोगोरै जोंनि UPPL हान्जायाव बिथांमोना दिनै खामानि मावनो मोननानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आरो जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय UPPL हान्जायावनो फैबाय थानाय सेप्तेम्बर मासनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना 95% बारा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन बेखौ बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो मोनफ्रोमबो गामियाव जोंनि बुथ कमिटिनि गासैबो बिबानगिरिफोरा मोजां रोखोमै रायजो राजाफोरजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबाय थादों। गतिके जों खोब गोजोननाय मोनदों आरो बिसेस भाबै आङो रौता समष्टिनि सासे MCLA जानानै आरो नैबे बिश्वनाथ जिल्लानि गासै जितु भटार बे भटारफोरा जिहेतु जोंनि रौता समष्टियाव एबारै जोंनो गिबि खेबनि थाखाय बिथांमोना बिसायख'थियाव बाहागो लागोन। गतिके आं गोजोननाय मोनदों। आं बिथांमोनखौ वेलकाम खालामदों, बरायना लादों। थारैनो जोंनि हारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय BTRखौ आरोबाव गोख्रों खालामनायाव बिथांमोना जोंनो हेफाजाब आरो मदद होगोन आं बेखौ मिजिंथियो। BTR सुक्तिनि गासैबो दफाफोरा मोगथां महर मोननायनि उनाव BTR सरकार दानायनि उनाव नैबे ओनसोलाव जोंहा जोंनि जितु समष्टि दानायनि खामानि BC बानायनायनि खामानि बे खामानिया लासैनो जालांगोन। गतिके आं मिजिंथियो बे रायजो राजाफोरा जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'खौ हेफाजाब आरो मदद होगोन। गिबियावनो नैबे ओनसोलखौ BTR ओनसोलावहा सोसननाय आरो नैबे ओनसोलाव मोनसे गोजोननि थासारि फैनाय जायनि जाहोनाव BTR ओनसोलाव हाबनानै बिथांमोना फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलखौ जौगानाय आरो नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा बड'लेण्डजों सोमोन्दोआ मोजां जानायनि उनाव नैबे ओनसोलनि इयुन आरो नैबे ओनसोलनि भबिष्यत बेखौ BTR सरकारनि गासै दैदेनगिरिफोरजों माखासे जौगासारनायनि खामानि आरो नैबे ओनसोलाव हाबनो गोनां बा हा मोननो गोनां माखासे खामानिफोरा आद्रा जानानै दङ बेखौ मावफुंनायाव बिथांमोना UPPLनो बा UPPLजों थाफागोन आं बेखौ मिजिंथियो आरो आङो बेखौ खावलायबावगोन जाहाथे बिथांमोना ज' थानानै फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलनि जौगानायनि थाखाय UPPLआव खामानि मावगोन। बेरेखा हान्जायाबो फैगोन। डेम'क्रेसियाव बयहाबो फैनायनि मोन्थाय दङ किन्तु रायजो राजाफोरा दिनै नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा थांखि लाबाय आरो बिथांमोना खोथा होबाय जे गिबि खेबनि थाखाय बिथांमोना रावनोबो भट होआ UPPLनो भट होगोन बे खोथाखौ रायजो राजाफोरा दिनै जोंनो फोरमायदों। बेहाय गोबां राजखान्थियारि हान्जा फैनो हागौ BPFआबो फैगोन, कंग्रेसआबो फैगोन, गासैबो फैगोन किन्तु रायजो राजाफोरा किन्तु नैबे ओनसोलखौ सोसनग्रा BTR सुक्तिनि गेजेरजों नैबे ओनसोला बड'लेण्डआव हाबनो मोननायाव नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोनदों आरो बिनि थाखायनो UPPLआव बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन। BTR गोरोबथानि दफा बायदि गामि सोसनजाबाय नाथाय प्रेस मुसाहारि MCLA बिथाङा बुंदों BTR गोरोबथानि जेबो मोनसे दफा बिथाङा खोब लाजिनांथाव माखासे बाथ्राखौ बुङो जे प्रेस मुसाहारिया जेब्ला बिश्वनाथआव गहपुराव फैयो अब्ला BTR सुक्तिनि दफाफोरा लासै लासै मावजालांगासिनो होननानै जेब्ला सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुराव फैयो बे खोथाखौ बुङो आरो जेब्ला बिनिफ्राय माने धनस्रि समष्टियाव थाङो जेब्ला उदालगुरियाव थाङो अब्ला बिथाङा मोनसे बाथ्रा बुङो जे BTR सुक्तिनि दफाफोरा मावफुंजायाखै होननानै बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैला। सनितपुराव मोनसे, बिश्वनाथआव मोनसे, उदालगुरियाव मोनसे बेबायदि बाथ्रा बुंनानै इलेक्सनाव देरहानो हाया। गतिके बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय बिथांमोना जेनगोन। BTRआव गोदानै सोसनजानाय सारिदुवाराव 40टा न'खरनि एभेक्सननि नटिस फैदोंमोन दा बेनि सायाव एभेक्सननि थाखाय गोजौ थाखोनि जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादजों रायज्लायबाय थादों
माखासे समाव माखासे अफिसारफोरनि भुल मोनसे सिद्धान्तनि थाखाय बियो जायो जों सरकार सालायदों जों बुजियो जिहेतु मोनफ्रोमबो खामानिखौ माने मा होनना बुङो पलिटिशियानफोरा मावा माखासे ओरैबायदि टाइम थायो जाय टाइमाव बे सरकारनि माखासे अफिसारफोरा बिथांमोननि बियो दायित्व जे हरनांगौनि हरनाय खिन्थु बे हरबानो जे इभेक्सन जागोन बे नङा गतिके बेखौ लानानै रायजो राजाफोरा गिनांगौ बा माबा मोनसे साननांगौ आं सानाखै गतिके जोङो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों अलरेडि रायलायबाय गतिके बिथाङाबो बुंदों जे नैबे एसटि बा बर' ओनसोल बेहाय जि मोनसे कागज माने इभेक्सननि माबा नटिस हरनाय जादोंब्लाबो बे ओनसोलाव इभेक्सन खालामनाय जाया बे खोथाखौ बिथाङा बुंबाय थालांनाय गामिफोरा सोसननायनि जि मोनसे प्रक्रिया बियो मोनसे पाइपलाइनाव दङ बेखौ मावगासिनो दङ आरो नैबे बिश्वनाथ ओनसोलाव माखासे लेन्ड टाइटेल बे लेन्ड टाइटेलनि खामानियाबो अलरेडि 99% कमप्लिट जानानै दङ साननैसोनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादजों रायज्लायनानै बे लेन्ड टाइटेलखौ होनायनि बेबस्था लागासिनो दङ सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा बिनि सायाव सावरायनानै माखासे थालांनाय जितु लेन्ड टाइटेल बे लेन्ड टाइटेला सल्भ जासिगोन बिनि थाखाय आङो जोंनि बिटिआर सरकार आसाम सरकार आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ आं साबायखर जासियो थेंक इउ